Ready? Ni goदै राव नोंनो फोरमायनांगौ दङमोन आखाइजों आखाइ हरना बावखुंग्रि हाजो गाखोगौमोन अन्नायनि नेरसोन बर' सेंग्रानि अननाय नंखाय दासाननो समायलायो खोमा खेबनानै जोनोम जोनोम अरायनि समायलायो नोंनि खर'नि आंनि जागोन मोनाब्ला दख'नाजों बेसे समायदों बर' सिखोला नोंखौ मोजां जोनुदों बर'नि आर'नाइजों बेसे समायदों बर' सिखोला नोंखौ जोहोलाव नुदों दाउ महरजों जिलिगाव हरदों बर' सेंग्राफोरा जोखोम जासोदों बर' सिखोला नोंखौ मोजां जोनुदों बर'नि आर'नाइजों बेसे समायदों बर' सेंग्रा नोंखौ जोहोलाव नुदों गावदां महरजों जिलिगाव हरदों बर' सेंग्राफोरा जोखोम जाजोबदों अन्जालि नों बुंदोंमोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि लोगो हमनायनि गाखोहैनायनि लोगो हमनायनि
Thank you.